लोगोफोर गोसो गोथारै नोंथांमोनखौ स्राय खनसे आंनि लगेन ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों बरायहरनाय थालायबाय। ओमफ्रायहाय आं दा मोनसे खामानि मावनो नागिरगासिनो। बे खामानिया जाहैबाय औवा दाननो नागिरदों। माने फाथो लामनांगौ जाहैबाय। फाथो एसे दङ। दा बे फाथो एसेखौ लामनो थाखायनो माने औवा दानगोन आरोखि ना। जेखुनु जाया बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिखौ मोजां मोनोबा मा खालामो खालामा नोंसिनि खोथासै आरोना बेफोरो। स' लोगोफोर बिदिबा नायलांदो। लागावसि लाहैसै आरोखि दिनै औवा दानब्रुंलाहैनो। गोबावथार जाबायमोन खिन्थु। बे जाबाय जोंनि फुख्रि फिसा सानो खरलेब खरथेब आरोखि बे फुख्रिया नै। ना दङ। सेलथेब सेलथेबसो बांद्राय गिदिर गिदिर देराखै। गय बारिफ्राबो नुवाखै एखेबारे हाग्रा दुसिलाजोबखाबाय दा अयथासारनो। माइफ्रा नै हाग्रा दुसिजोब्बाय माइयाबो। लामाफ्राथ' सिखाव थाबायग्रा जाजोबसो। दै गुदुं दै बे बेयावनो थब्ल'यो जों। ओमफ्राय बिराद इन्टारेस्टखा दुगैनो। हाग्रा हाग्रा जंगल जंगल बारिखालाय माथो। ओमफ्राय दा नै अयथासार हाग्रा बारि लेवाराथ' जाफबखासिगोन। नै माइफ्रा गोथां गोथां लखा दा। सोरगिदिं हाग्राजोब हाग्राबारि। थैखाबाय लेवारा। अयथासार गोबाव जाबाय औवा दानिया खिन्थु गोरलै गोरलैखौनो दाननांगोन। बिमाबो सेसखालाय मा खासोम हाग्राना हाग्रा। दाननोसै एबाराव औवाखौ। ओइ आयौ वाह क्या सीन है। बाबाय हनै लेवारा बेखौ नुवाखै इसिबां गिदिर गिदिरखौ। माथो अयथासार मेंबायलै। ओमफ्रायो जाला थसेयावनो मिरगि बेमार गोनां बायदि मेंखाबाय सयथि। ओमफ्रायो लेवारफ्रा नायबानो जाबायना नै नुवाखै नै लेवारा ओरैजाय मासे नै मासे हायदे मा अरखोलाय। भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक खायलु नै लेवारा नुबाय। गोरा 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 गावसिनोसै इयो। सुमु बाजोब्बाय नै सेसखा। जुदि सुमु बायोबाना औवानि सुमु बायोबा खर'आव ओरै फुनांगौ आरो हारसिं खायो खारो। फैगोना बेखौ बोनसैलायनि मैदेर फिसा बायदि। केमेरामेनानो होसिनजानोसै माथो।
थ' गाइस गोलोमसिजोब्बाय सारि खदाल दाननायावनो ओमफ्राय नै फांसेल' दानसै फांसेल' दानसै बेनिफ्राय जाबाय सारि सल दाल कोई बात नहीं हम तो चूतिए हैं सारि दाल दानखाबाय दाननाया ओमफ्रायो दा फांसेल' दानसै होनबा 500 दाल जासिगोन बेनिफ्राय दानला गोलोमलायबाय अयथासारनो ओमफ्राय जायगाया नायलाय जायगाखौ नायब्रा एनाकन्दा जायगानिबो खायो एखेबारे ओमफ्राय थैस नैबे फांसेखौ दानसैलै मेंबाय जय सिख्ला रायजो नै रायजोनि सलबोर मेंबाय गाहामैनो माखै माथो बोराय राय जालांथारबायलाय निकल लवडे पहिली फुर्सत 12 seconds later. Before दा नायनोसै माबाखौ फाथोआ सुखांगोन ना सुखाङाखै रोगानांगौ आरोना सुखांबा थाङोहै After one night. तो गाइस बे फाथोखौ आरोना मैयानो लामनांगौमोन मैयानो ओमफ्राय मैयाहाय दान्दाखौ खानो हायासै बेनिखायनो लामनाय जायासै आरो ओमफ्राय दिनै दान्दा खाबाय ओमफ्राय एसे लामबाय आरो दंबावो लामनांगौ ओमफ्रायहाय रोगानांगौआथ' एसे बुरजा जाबावगोनानो दिनै मानो होनबा मार मोननै सुफैबावदोंसै खामला होदों ओमफ्राय बिनिफ्राय बेखौ रोगानांगौ आरो एसे लामबाय आरो बैथिंबो एसे लामबाय जिखुनु जाया ओमफ्राय सान्दुंआनो गैया नै माला रानगोन बुंनो हाया माब्ला रानगोनथाय एसे लामबाय दहायो ओमफ्राय दा दंबावो एसे लामनांगौ दा बेखौ लामनोसै आरो बेखौ एसे बांद्राय बुरजा गैया मैया दान्दा खानाय मोनबा मैयानो लामनो हागौमोन आरो बेखौ दा एसे दंबावो बेयाव लामबावनांगौ दान्दाबो खाबावनांगौ आरोना दान्दा खानानै दा माबानोसै आरो लामनोसै जि हाग्रा गुदु जाजोबखाबाय जायगायाथ' ओमफ्राय नै उफाय गैया जायगाबो मोजां गैया दा ओमफ्राय बेयावनो लामसामसै आरो माब्ला रानो सान्दुंबो गैया खिन्थु 12 seconds later. स' लोगोफोर दा फाथोखौ सुखांदोंना फुखाङाखै नायनोसै आरोना बेयाव सुखांबायबाथ' रोगानांसिगोनलाय आरोना जिखुनु जाया माब्ला सुखांगोन जाखाथाय एथ' बुरजा खामलाबो होदोंमोन आरो ओमफ्रायहाय फंबायमोनबो सुदों आइमोनबो सुदों आं सुवाखै ओमफ्राय दा रोगानांगौ आरो दा हाखोना हादिया बेखौ नायनो थांनो आरो जिखुनु जाया नायलांबाय थाबानो जाबाय आरो बिदिखौ ना फाथोनि कारखाना नामा भाइलाय थाखाजों थाखा नामा हाबाव नाय नोंसोरजों बेथ' माहाजोनानो माहाजोन जाब्रैसिगोन एसे रायलायबावनो हा केमेरा खेबनानै
नै बेखौ नायसाय सोलिखौ नायनै अयथासार माहाजोन बे नालाय फाथोजों फाथो नुबाय नैबे गुमै जायो आरो जोंनि नुवाखै फाथोजों फाथो अयथासार नुवाखै नुवाखै गारि गंसे फाग्लासो आयौ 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 नुवाखै खासिगासिनो बाव लोगोफोर नायबानो थाबानो जाबाय थिननानै नैबे नै अयथासार फाथो दं बेनाव नै खासि बानलोगासिनो ओमफ्राय नै जायखि जिखुनु जाया नै फाथो गोजा जोब्बाय कलकाता नुवाखै नै बाबारे ओमफ्राय हामाब्रा आदै नै नुवाखै बाजैया लागाव सिलायाखिना नोंना सिलायाखिनथालाय सिलाया बोरैफोर सिलायावलाय मा सिलाय बे गल्डेन माउजार मांस जाबा अनला ओमफ्राय मा बेदरा मा दाउ बयलार गैला आंलाय मानो लाबोआखै मानो गावल' जायो दा जोंनाबो नाथ' ओमफ्रायहाय बिरि दंलायबावोसो जोंना सोर लाङा आबौ लांनाय सोर लाङा बाबा लांदों माजों जाया ओरैनो संबाय ओरैनो संदों जायो आरो बा आदै ओइ आदै गोलैलाय जनता माफ नहीं करेगी गोलैलायसैमोन माथो गोलैसैमोन गोलैदों फुंफिनदों बे हाखरावनो बे हाखराव बेयाव अबाहाय बाव गोलैदों नों बिसोर ओरै खारदों बिसोर दङ बे दङ फैया संबाय माखासे ए रोगानांगौ गैला फाथोजों फाथो नै गुदाम ओरैबो सुगासिनो बाब मारै हायो माथो ने सिगासिनो ओरैजाय नै फाथो खामला सुगासिनो बैलाय नुफेराखै फाथो खामला सुगासिनो ना ओमफ्राय नों सुनो रोङा फाथो बेसे बुरजा सुवा आङो मोननै बाब आदैया होखाबाय माथो फाथो जोब लोगोफोर फाथो सुगासिनो दा बेखौनो रोगानांगौ लोगोफोर जायफोरा फाथो सुनो रोङा आरोखि ना जायखिजाया बेनिखौ नायनानै सुनो हागोन नै आमाइसा होगासिनो सुनाया नुवाखै नै र' मोजां खिथानि र' माब्रै सुयो र'ब्रा राजां नायनानै लानानै सोलोंनो हागोन आरो फाथो सुनायखौ नै बेबायदि जिरख'नांगौ नै खावरा थायोबा गसंनांलायबावासो बेबायदि बोखौबानो फैयो आरो स्लटनो होबाय नै आमाइसा बोलो होथारबाय हाबाय दा आरो बेखौथ'
रुग्रा नों सिथाथ' दादामथ' नों दाख'बायनो दा खखांबाय बेखौ खानोसैब्रा दाना माबे खायो नायबानो जाबाय नों बेलाय खाबाय दानिया बेबायदिनो बारा गाज्रि नङा दा इयो नैलाय नै बेलाय बेलाय बख'बाय आरो One eternity later. स' लोगोफोर आं दा नै फाथो सोमनाय जायगायाव दंफैयो आरोना दहाय बेवहायनो एखेबारे माबाफोर मा होनो मोस्रोमफोर बायदि फाथो सुदोंमोन आरो फाथोबो सोमदों नै ओमफ्राय दा फाथोखौथ' सुखांबायानो दा रोगानाया जाहैबाय आंनि फाला आरो उफाय गैया रोगानांगौ जाहैबाय ओमफ्रायो बेयावथ' सोमखांबाय फंबायबो दंमोन फंबाय सुदोंमोन ओमफ्रायहाय दा फंबाया बेखौ सुनानै थांबाय आरोखि ना बैथिंबो दङमोन फाथोआ ओमफ्राय बेखौ रोगानानै फंबाया नैबाव दोनफैबाय आरो नै बिसोरनो फाथोआ बिसोरखौ रोगानांगौ बिसोर बेखौ रोगानानै दोनफैयो आरो फंबाया ओमफ्राय दायो दा हादानाव मोनसे दंबावो हादानाव मा होनो मार मोनसे दंबावो मोननाय दा बेखौबो खामला ओमफ्रायहाय फंबाय बेवहाय दा सुनो थांबाय आरो ओमफ्राय दा मा होनो आंहा बे फाथोखौ रोगानांसिगौ आरोखि नै बिसोरखौ फाथोखौ रोगानानै न'आव दोनहैनांगौ ओमफ्रायहाय मा होनो आरो खामानि मावैयाबो बिराद गोबाव जाबाय आं मानो होनोबा आं बांसिन न'आव थानाय जाया नालाय माने रुमावसो थाहैयो मा होननो आरो ओरैनो बेखारसो खामानि मावो बांद्राय गोबाव जायाखै न'आव फैनाया सानथाम ना सानब्रै ना सानबा जाखोथाय बिदि जाफैबाय आरोखि रुमसो थायो आरोखि आं ओमफ्राय दा एसे मावबानो माने मेंनाय मोनो आरोखि सिगां समावबा माने न'आव थाबाय थायोबा एसे एनै खामानि मावबाय थानाय जायोमोन नालाय बेयावहाय देहाफ्रा बांद्राय खस्थ' मोनामोन आरो दा नै एसे मावबानो मेङो आरो दा उफाय गैया बेवहायनो फाथो सुखांनाय लोगो लोगोनो नैबे मार मोननै आदामोनहा सोमफैलायबाय आरोखि ना बुंनो थाङोबा एखेबारे जायगायानो जिरन गैया आरोखि फाथोजों फाथो उफाय गैया बेल'ना साबसिन नालाय फाथो सोमग्रायानो ओमफ्रायहाय जेरावबो दं खिन्थु बाव साबसिन आरोखि सोमनो बे खबाबो जोंनिखामोन नालाय ओमफ्रायहाय बावल' लाबोयो न'निखा नालाय बावनो लाबोयो आरो ओमफ्राय दा सोमलायबाय नै गोदान जोबागौमानि सोमगोन आरो बेयावलाय माथो खोथा दं लोगोफोर दा जाबनांसिगोन आरोखि ना नै गारियावहाय नै बेफोरखौनो जाबनांसिगोन नै गारि दंखायो नै मोसौ गारि बेयाव जाबनोसै होलांसै ओमफ्रायहाय गाबोनसो लामनो हासिगोन खोमा ओमफ्राय औवाबो दाननांगौ दं औवाबो दानाखै औवा दाननाय गैयाबाथ' माजों लामनो औवा दाननानै आरो दान्दा गायनानैसो गाबोन लामनांसिगोन जिखुनु जाया दा लांग्रोसै आरो ना बे गारिजों उफाय गैया आबादारि फिसा गोरिब जिउ बेफोरखौ फानलाबायनानै गरसे गरनै थाखा जायाबानो ना मा होनो थ' लोगोफोर बिदिबा आं जाबग्रोनि स' लोगोफोर फाइनालि फाथोखौ गारिजों लाबोबाय आरोना नै मोसौ गारिजों ओमफ्रायहाय हारसिं नालाय मोसौ गारि जुरिनो माने एसे उसुबिदा जायो बेनिखायनो भिडिअ खालामनाय जायासै बेखौ खुबैनायखौ ओमफ्राय माथो बुंनो आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामलाबायदो ओमफ्रायहाय चेनेलाव गोदानबा मा होनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोना गोजोननाय थागोन स' बिदिबा लोगोफोर भिडिअआ एसेनोसै बाय